welcome, welcome. Somarboro welcome, welcome, welcome. Somarboro welcome, welcome, welcome. Somarboro welcome, welcome, welcome. Somarboro welcome, welcome, welcome. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Welcome, welcome, welcome. Somarboro welcome, welcome, welcome. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro welcome, welcome, welcome. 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 Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro welcome, welcome, welcome. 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 Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Somarboro zindabad, zindabad, zindabad. Zindabad, zindabad. Somarboro welcome, welcome, welcome. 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 Bahay galangnang
आंनि फुजा दंसो गरमा दं बेसो लादों बेनाव दं बेसे गोजान जागोन Hey. Sarna mo. Dokumen kalan nama. Video kalan nama kan? Hah? Video kan nama? Nama video kan? Hah? Zaksian nama nama gue kok ada dokumen juga sih. Pedal.
समबो जादोंमोन बारा बुरजा बायदिनो जानाय लोंनाय माइब्रानि जौ बिदै होफैयो सार बोसोरथामनिफ्राय फाननानैसो जों गामियाव बैसागु जाहैयो रंजाहैयो थिगानो दङ दे बेसे बोसोर जाखो बोसोर बोसोर फैबाय थायो जों सार खाथि नालाय गोबाव जाबाय ओरै दुब्लिजों थाबायना फैनोसै आरो देवलावबो फैबावो जों सार गेलेफैबावो देवलाव बे जायगायावनो बे आबै आबौनाव गेलेफैयो फुजा होनाया जोङो किटसेननिफ्राय होनाय जादों ओरै गिदिर एसे मेला जालायनाया जों 2000निफ्राय स्टार्ट जादों देग्लाय स्टार्ट खालायफिननांगोन नै मन्दिराव दं थार दंफैयो संसार दंफैयो आंथ' लाबासै अलंबाराव सोंलाय बिदा होना जों मन्दिर आयाव दं जों गोजौ जादों रोंगो बल गेलेनो रोंगो हा रोंगोन दां गेलेया होमबा नों दे हा गेलेयो गेले दै फराया नों होमबा लेखाखौ न'आव थाबा हा मागो दमासियाव दिनै जोंना
बे जि मन्दिर बेयो जोबोद मोनसे गोजाम मन्दिर नाज्रां बोराइ नाज्रां बुरैनि मन्दिर दा बेवहाय जोङो आगोलावबो फैदोंमोन आरो दाबो फैदों बेवहाय रायजो राजाफोरजों लोगोसे मागो दमासिनि जोङो बेवहाय मन्दिराव खुलुमनो फैदों जाहाथे जोंनि ओनसोलाव अनलायनाया थायो सुख गोजोना थायो आरो गासैबो रोखोमनि जोंनि जेंनाफ्रा गोजान जानानै मोनसे मोजां समाज मोनसे जों मोननो हायो जोंनो बोर सारस्रियो जोंनि हारिखौ जौगालांनायाव आरो हारिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायाव जोंनो अराय सम थुलुंगा होयो बेनि थाखायनो जोङो दिनै बयबो खौसेयै जोङो बेवहाय आर'ज गाबफैदों आरो आं मिजिंथिदों जे गोदान बोसोरा मोजाङैनो मोजां बारलांगोन आरो जोंनि हारिनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ जोङो मोजाङैनो मावफुंनो हागोन। सार मोनसे बाथ्रा जे NDPCO जि मोनसे कम्पानि दङ सालाकाथियाव बेनि थाखाय माबाफोर गोदान थांखि लागोन नामा? बेखौ जोङो स्टाडि खालामबाय थादों गुबैयै बिनिफ्राय जिखिनि सुबिदा जोंनि लकेल ओनसोलनि मानसिफ्रा मोननांगौ बा BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोननांगौ बेखौ लानानै खेबसे जोङो फार्स्ट फेज रायज्लायखांबाय दा सेकेन्ड फेज जोङो अफिसियेलि बिनि GMफोरजों रायज्लायनो नागिरदों रायज्लायखांनानै बे गासैखौबो रायजो राजानि मुलाम्फा जानाय जोङो मा मावनो हायो बेखौ मावनो थाखाय आखायाव लागोन। 손블라도 보고. आच्छा दिनैनि बे नादांगिरि प्राइमारिनि सिङाव थानाय फुजानि होनायनि जेनाखि हाबाफारि बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनिनो BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि सालाकाथि ओनसोलनि जोंनि दोलोखौ मोजां मोनग्रा आरो बायदि बायदि आफादनिफ्राय नुजाफैनाय आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे हाबाफारिजों लोगोसे जोङो आर'नाइजों बरायनाय हाबाफारि लादों दा बेवहाय जाय बिथांमोना आर'नाइजों बरायनो थाखाय बेवहाय दंफैयो बिथांमोनखौ आं फारियै आर'नाइजों मान बावनो गुरै खावलायहरबाय। गिबियाव सालाकाथि ब्लक अमेनुनिफ्राय आर'नाइजों बरायनो आं गुरै खावलायबाय आरो लोगोसे जोंनिनो चिफ सारखौ
गसंनानै सिनायथि लानोबो आं गुरै खावलायबाय। बेनि उनाव सालाकाटि ब्लकनिफ्राय आर'नाइजों मान बावनो आं गुरै खावलायबाय। बेनि उनाव नादांगिरि प्राइमारि बिथांमोनखौबो गुरै खावलायबाय। बेनि उनाव सालाकाटि आनसलिक आबसुनिफ्रायबो मान बावनो आं गुरै खावलायबाय। सालाकाटि प्राइमारि BSS बर' साहित्य सभानिफ्रायबो मान बावनो आं गुरै खावलायबाय। नादांगिरि अमनि देबसु बिथांमोनखौबो मान बावनो खावलायबाय। HKK अमनि देबसु Hilapara Pulis सालाकाटि बर' समाज रंजाली सेल्फ हेल्प ग्रुप जलपाइगुड़ी सालाकाटि आंचलिक एजेन्सि फालपुरा सम्बर्धना जनाब विचारिছে তেখেতে দিয়া হল। नादांगिरि राबापारा तेखेतक आह्वान करा हल सम्बर्धना जनाबोलै। सालाकाटि इंडास्ट्रियल वर्कर एसोसिएशन तेखेतक सम्बर्धना जनाबोलै अनुरोध करिছো। सालाकाटि इंडास्ट्रियल वर्कर्स एसोसिएशनर अनुरोध करा हल सम्बर्धना কৰিবলৈ। नादागिरि प्राइमारि वमेन्स तेखेतक अनुरोध करा हल बिथांमोनखौबो आर'नाइजों बरायनो गुरै खावलायबाय। सालाकाटि आनचलिक नेमसु तेखेतक सम्बर्धना जनाবলৈ अनुरोध करा हल तेखेते দিয়া हल। এতিয়া আমাৰ আজিৰ সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান ইয়াতে শেষ হৈছে। ধন্যবাদ। ভুটিয়া গাঁও সম্বৰ্ধনা জনাব ছাৰলৈ। শ্রমিক ইউনিয়ন পরিষদ ফালপুরা মেমোরেন্ডাম দিব বিচাৰিছে। बे ओनसोलनि मानगोनां गावबुरा बिथांखौ दिनैनि बे इनफर्मेलबाबो जोङो दिनै फर्मेल भाबै बे ओनसोलनिनो मानगोनां गावबुरा बिथांखौ दिनैनि बेवहाय नुजाफैनाय बा फुजाजों लोब्बा लाखिनानै नुजाफैनाय रायजो राजानि सिगाङाव बा बे ओनसोलनि माखासे समस्याफोरखौ बुंनो आं गुरै खावलायनाय जाबाय। मानगोनां गावबुरा बिथां আপোনাক আজিৰ এইখন অনুষ্ঠানত দুআষাৰ মান বক্তব্য ৰাখিবলৈ মই অনুৰোধ জনাইছো। সমস্যাবিলাক বক্তব্য উপস্থিত আমাৰ এই
মন্দিৰত উপস্থিত হোৱা ৰাইজসকল আমাৰ লগতে আমাৰ চিফ ছাৰ আছে আৰু ইয়াত বহু জাগাৰ পৰা অহা তাৰমানে আমাৰ UPPৰ আমাৰ ৰাইজসকল বিশেষকৈ মই আহিছোঁ কালীপুখুৰীৰ পৰা মই নাজানো হঠাৎ খবৰ পাই আজি আহিলোঁ অহাৰ উদ্দেশ্যখিনি এইখিনিয়ে আমাৰখিনি জেগাত আমাৰ বহুত পিছপৰীয়া আছোঁ পিছপৰীয়া থকাৰ কাৰণে ছাৰ ওচৰত এনে অলপ কৈছোঁ যদিও এতিয়া ৰাইজৰ আগত কৈ লওঁ এইখিনিয়ে আমাৰ কৰিব লগা আমাৰ গাঁওখিনি আমাৰখিনি জেগাত বহুত মানে বেয়া হৈ আছে আৰু জেগাখিনি মানে গতিকে ছাৰে যিখিনি পাৰে আমাক যাতে সহায় কৰে আমি আমাৰ গাঁৱত নিব চেষ্টা কৰিম এই একদিনৰ ভিতৰতে বিহুৰ পাছতে গতে আমাৰ ৰাইজক দেখাব আৰু লগতে যিয়ে নহওক এই যাতে ছাৰে এইখিনি আমাক হেৰি কাম কৰে আমাৰ সেইখিনি জেগাত যায় একদিন এইখিনি কামনা কৰে মোৰ ক'ব লগাখিনি চেষ্টা কৰি দিম बिथांनिसिम पेकेटले धन्यवाद थागोन बेनि उनाव दिनैनि बे नादांगिरि मन्दिरनिनो गाहाय मानगोनां आफादगिरि बिथांखौ दिनैनि बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बा बे ओनसोलनि दुख सुखखौ रायजो राजानि गेजेराव फोरमायना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय मन्दिर कमिटिनि गायसनगिरि सुद्धधर बसुमतारी बिथांखौ गुरै दिनैनि नारांगारि नारजां बोराइ नारजां बुरि मन्दिरनि लांगोनायाव फुंबिलियाव जिरायफैनो हानाय जोंनि ओनसोलनि दाब दाब गामिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे दिनै BTC उत्तर BTIनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सारा जोंनि बे गोथार मन्दिर नादांगारि नारजां बोराइ नारजां बुरि मन्दिराव फुजा होनायजों लोब्बा लाखांनानै दान्दिसे सम रायजो राजानि गेजेराव जोंनि नैबे नादांगारि नारजां बोराइ नारजां बुरि मन्दिरनि सोमोन्दै आंखौ फंनैसो बुंनो थिननायलाय आं नोंथांमोननि सिगाङाव अर्थात सारनि सिगाङाव जोंनि माखासे नांगौ रोखोमनि सुबिदा उसुबिदाखौ आं फोरमायथिनो आवगायबाय गिबियावनो बोसोर गोदान इंराजि बोसोर गोदान आरो दमासिनि फोरबोनि गाहाम हामलायथि नोंथांमोननो बयनोबो जासिनाय जाबाय लोगोसे दहाय एसे सिगाङाव जोङो चिफ सारनो लाइजामखौ मन्दिरनिफ्राय गथायनाय जाबाय बेवहायनो लिरनाय जादों जोङो बे मन्दिरनि जारिमिनखौ फोरमायजोबनो हायाबाबो थुलमुलै बेखेवनानै जोंनि नांगौ रोखोम बे ओनसोलाव मन्दिरनि साखाथि फाखाथि उत्तर मन्दिराव मा मा गोनांथि दङ बेखौ जों फोरमायना होनाय जादों बेखौनो आं फंनैसो रायजो राजानि सिगाङाव उत्तर सारनि गोसोआव फोरमायथिनो आवगायबाय बेनो जाहैबाय जोङो बे मन्दिरा बबे समनिफ्राय दंमोन उत्तर आबै आबौ बे अन्थाइ मोननैया बबेनिफ्राय दंमोन जों मिथिस'वा जोंनि जोनोमनि आबै आबौनि सिगांनिफ्रायनो दंमोन जों बेखौ गुथा गामिजों ज' लोगो नांनानै 2000 मायथाइनिफ्राय गोख्रोङै आखायाव लानानै दासिम जोङो बेखिनि हाबाफारि लानानै मन्दिरखौ आवगायनो हादों देग्लाय जों मिजिं थिबावदों देग्लायनि जथाय सरकारा जोंनि बे मन्दिरखौ नोजोर होनानै साबसिन हामसिन ओनसोलाव मोनसेल' मन्दिर हिसाबै सालाकाथियाव बयजोंबो मिथिजानाय गुबुन गुबुन जायगायाव मिथिसिनाय बायदियै डेभेलप खालामनो हायो बे बिथिङै जों सारनो लाइजाम गथायबाय बेवहायनो आं लिरनाय जादों जोंनि बावहाय गोनांथिया जाहैबाय पार्क हिसाबै चिल्ड्रेन पार्क नांगोन मानोना बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जों मिथिस'हायै मिथि मोनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय फुजा होनो फैनानै दावबायारि बिथांमोना फैयो बे ओनसोलाव जोंनो गोबां नांबावगौ दङ जेरै लेट्रिन गैया जोंनाव सेनिटाइजेसन लोंग्रा गोग्गो दैनि अभाब जोंनि नैबे कमिउनिटि हलखौ जों फोसाबनाय बाउन्डारि वाल होनाय बायदि बायदि जोङो
बे लाइजामाव लिरनाय जादों दा सारनि अननायाव जों बबेखौ जोङो स्किम हिसाबै मोननो हागोन बे सारनि सायाव थाबाय बेनिखायनो आं दिनै रायजो राजानि गेजेरजोंनो सारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे अननानै देग्लाय बोसोराव जोंनि बे लिरनाय माखासे मावनो लानाय हाबाफारिनि थांखिनि सायाव नोजोर होनानै जोंनि बे मन्दिरनि मुङै एसेबाबो अनसुंथाइ मोनगोन बे मिजिं थिनाय जाबाय लोगोसे दिनैनि बे नादांगारि नारजांबुरियाव जोङो सारखौ लोगो मोननानै मन्दिरनिफ्राय अराय सम रोजा रोजा साबायखर थाबाय आसा खालामबाय जोंनि मन्दिर कमिटिया सारखौ अरायबो हेफाजाब होलांगोन गोजोन्थों बेखिनि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा बे ओनसोलनि आरो बे मन्दिराव मा ग्रिभेन्सेसफोर दङ बेखौ गुवारै फोरमायनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेनि उनाव जोंनि सालाकाथि ओनसोलनि बड' मिडियामाव टपार माने जाफुंसार जानो हानाय HSLC एग्जामिनेशनाव 2019 बिथाङा जोंनि BTC चिफ सारखौ आर'नाइजों बरायनो नागिरदों बेनिखायनो आं बिथांखौ आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांनि नामा रिजु बरगयारि बिथांखौ आर'नाइजों सारखौ बरायनां गुरै खावलायबाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेनि उनाव जोंनिनो BTCनि चिफ सार बिथाङा दिनैनि बे फुजाजों लोब्बा लाखिनाय नुजाफैनाय रायजो राजानि गेजेराव फंनैसो बिबुंथि लाखिनो आं गुरै खावलायबाय दिनैनि बे गोथार बुब्लियाव मन्दिर दर्शन खालामनाय बे हाबाफारियाव लोगो लाफानो हानाय आंनि बिबानगिरि लोगोफोर लोगोसे जोंनि सालाकाथि समस्तिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरि बिथांमोन बे हाबाफारियावनो दान्दिसे समनि थाखाय नुजाफैनाय बर' थुनलाइ आफादनि आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आमार राभा समाजरफ्राव उपस्थित हुआ सन्मानीय व्यक्तिসকল नेमसु आरो ABMसुर कर्मकर्ताসকল आङो बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो इसोरनि अननायाव नोंथांमोना बयबो आलो गोजोनै संसार जानो हागोन बेखौबो आङो बे समाव मिजिं थिबाय दा इलेक्शननि सिगाङावबो आं फैदोंमोन आरो बे समावबो गोबां मानसिफोरखौ बेवहाय लोगो मोनदों आरो दिनैबो बेवहाय बाहागो लाफैदों नोंथांमोननि अननायाव जोङो दिनै सरकार दानो हादों आरो बे सरकार दाखांनायनि उनाव जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय जोङो माखासे हाबाफारि मावनो आखायाव लादों आरो बे हाबाफारिफोरखौ मावनायावबो निश्चय नोंथांमोननि मदद नांगोन नोंथांमोननि सहयोग नांगोन आङो बेखौ नोंथांमोननि खाथियाव गंग्लायै आरज गाबो जोंनि ओनसोला जोबोद गोग्लैसोनाय गोलाव समनिफ्रायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ नायै नायै मोनफा मोनफा मावबोनायमोनब्ला दिनै जोंनि हाबाफारिफ्रा गोबाङानो जोंनि जौगालु हाबाफारिफ्रा जाफुंगौमोन नाथाय गोबां समाव नेग्लेक्ट खालामना दोननायलाय दिनै मावनांगौ हाबाफारिया बारानिफ्राय बारा जादों दा बिनि गेजेरजोंबो जोङो बेखौ गुबुन गुबुन आयदाखौ बिजिर मावनो थाखाय आखायाव लादों आं सान्दों बे 5 बोसोराव जोंनि गामि जोंनि रायजो जाग्रा ओनसोलफोर जोंनि थानसालि जोंनि स्कुल जोंनि अडिटोरियाम गासैबो जों लुबैनाय बायदियै साबना हामना जाजोबगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जोंनि जि रांखान्थिनि जेंना गोबां मानसिफ्रानो दिनै गोरिब गुन्द्रा जालांगासिनो दङ दा बे रांखान्थिनि जेंनाखौबो मेक्सिमाम लेभेलाव बोस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों दा बेनि थाखायनो जोङो गुबुन गुबुन आयदायाव माखासे हाबाफारिफोर आखायाव लादों आबाद जौगानायाव आइजोफोरनि माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों ट्रेनिं होनाय जोंनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन खामानियाव जोङो नांहोनो थाखाय माखासे आयदाफोर सायख'नाय बे गासैखौबो मोनफा मोनफा जों आखायाव लादों फरायसालिफोरखौ साबना हामना खालामनाय
बेजों लोगोसे दा इलेक्ट्रिक गैयै गामिफ्राव सलारनि बेबस्था खालामनाय दा बेफोरखौ जों आखायाव लादों। दा गिबियावनो आङो जोंनि बे मन्दिराव सलार जि गायनाय बे हाबाफारिखौनो मावग्रोगोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फोसावबाय। बेवहाय जाहाथे मोनाबिलियावबो स्रां जानानै थायो, दा बेनिखायनो सलार गायनाय हाबाफारिखौ मावगोन। दा बेजों लोगोसे मन्दिर कमिटिया बे मन्दिरखौ साबना हामना खालामनाय बिनि मोनसे बेवहाय बिथांखि होदों आरो बे बिथांखिखौ लानानै जोङो टुरिज्म डिपार्टमेन्ट आरो आर्किअलजि डिपार्टमेन्टबो दङ। गोजाम मन्दिर हिसाबै बै मोननै बिफाननिफ्राय मा मोननो हायो, बिनि अनगायैबो जोङो जोंनिफ्रायनो सरकाराव थांनाय बोसोरसेयाव माखासे जौगालु खामानि जायाखै, दा बिनि फैनो गोनां रांफोरा थाबथाजोबनानै दङ आरो थांनाय गभर्नमेन्टआ 3,000 कौटिसो दाहार खालामनानै गालांदों। दा बेफोरनि थाखायनो गोबां गोब्राब जादों खामानि मावनाया। दा थेवबो नैबे बोसोरावनो नोंथांमोननि मेम'रेन्डामखौ नायनानै बे मन्दिरनि रिन'भेसन खालामनाय बे खामानिखौ आखायाव लागोन आरो नोंथांमोना हयथ' मास मोनसेनि गेजेरावनो माखासे खामानिफोरखौ जागायनो हागोन। आरो बेनि अनगायै अडिट'रियाम आरो बेवहाय टयलेटनि खोथा बुंदों। अडिट'रियाम, टयलेट आरो दै, बेजों लोगोसे बे मन्दिरसिम सफैनाय लामा, बेखिनिखौ देग्लाय बोसोराव जोङो मावफुंगोन। आङो नोंथांमोननो खोथा होबाय आरो बेखौ नैबे जानुवारिनि लास्ट आरो फेब्रुवारिनि फार्स्ट बे समावनो नाजागोन। आरो बाकिखिनि जि मेम'रेन्डाम बेवहाय होदों बयबो, बेखौ आं गासैखौबो लाजोब्बाय। बेखौ आङो अफिसाव लांनानै कम्पिउटाराव सोजोबनानै मोनसे मोनसे नायनानै मानसि थिनहरनानै बबेखौ गोनांसिन बेखौ राङा बारा गैयाब्लाबो बबेखौ गोनांसिन बेखौ नायै नायै देग्लाय बोसोरनिफ्रायनो मावनो आखायाव लागोन। दा नोंथांमोनजों आरोबाव गोलाव सावरायनांगौ दङ, दा बेखौ आङो इयुनाव सावरायनो फैगोन। दा थेवबो आङो मिजिंथिदों सोरबाफोर आइजोफोरनिफ्रायबो सासेसो गसंनानै 2 मिनिटसो बुङोब्ला गामिनि जेंनाफोरखौ मोजां जागोन। दा हौवाफोरनिफ्राय सानै बुंबाय, आइजोफ्राबो समान समान जौगालांनांगोन। जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। মই বড়োতে ক'লো চব ভাষণটো বুজি পাইছে চাগে বহুতে, আজিকালি বুজি পায়। মই ভোগালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আপোনালোকক আৰু এই নতুন বছৰৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু আশা কৰিছোঁ আমাৰ ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদত আপোনালোকে সবেই শান্তিৰে থাকিব পাৰিব, সকলোৰে উন্নয়ন হ'ব। আমি কিছুমান কাম ইতিমধ্যে হাতত ল'বলৈ আগবাঢ়িছোঁ আৰু ইয়াত আহিছোঁ হিচাপে মই কৈছোঁ কি এই যিটো অডিটৰিয়ামৰ কথা কৈছে, য'ত নেকি মানুহ বহিব নোৱাৰা হৈ আছে, সেই অডিটৰিয়ামটো অলপ সুন্দৰকৈ সজোৱাৰ কাৰণে আমি কাম কৰিম। আৰু ইয়াৰ লগতে এই মন্দিৰলৈ অহা ৰাস্তা যিটো আছে, এই ৰাস্তাটো আমি অতি শীঘ্ৰে সেইটো ভালকৈ মানে কনক্ৰিট ব্লকেদি কৰাৰ কাৰণে এটা আঁচনি ল'ম। আৰু ইয়াৰ লগতে এই মন্দিৰত চলাৰ দিয়াৰ কাৰণে মই কৈছোঁ। আৰু সেই চালাকাটি অঞ্চলৰ বিভিন্ন স্কুল, বিভিন্ন কালভাৰ্ট, বিভিন্ন গাঁৱৰ ৰাস্তা পদূলি এইটো লাহে লাহেকৈ কাম আৰম্ভ কৰিম। গোটেই 40টা সমষ্টিতে আমি কাম আৰম্ভ কৰিম। ইয়াৰ বাহিৰে খেতিয়কৰ লগত, মহিলাসকলৰ লগত, নিবনুৱাসকলৰ লগত বেলেগ বেলেগ কাম কৰাৰ কাৰণে আমি আঁচনি লৈছোঁ। আৰু সেই আঁচনিবিলাকৰ দ্বাৰা আপোনালোকেও লাভান্বিত হ'ব। আমি এই বছৰত কমচে কম 10টা কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰ বুলি কয়, মই 30টা আমাৰ যিটো ব্লক আছে 30টা ব্লকতে ল'ম বুলি ভাবিছিলোঁ। আৰু 414 আমাৰ 419টা VCDC আছে, কিন্তু এই বছৰ গভৰ্ণমেণ্টৰ তাত যিহেতু ইমান পইচা নাই, সেইকাৰণে 10টা জিলাত 10টা চাব ডিভিজনত 10টা কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰ, য'ত নেকি আমাৰ ট্ৰেক্টৰ থাকিব, ধান কাটা মেচিন থাকিব আৰু ধান ৰোৱা মেচিনো থাকিব। সেইটো প্ৰত্যেকটো আমি চাব ডিভিজনত এইটো ৰাখি থোৱা হ'ব। আৰু আপোনালোকে ধান কাটাৰ সময়ত এইটো ফ্ৰীলি আপোনালোকে তেল ভৰাই দি পেলাই ফ্ৰীলি লৈ যায় ধান কাটিব পাৰিব। আৰু খেতি কৰাৰ সময়ত আপোনালোকে মাটিটো ট্ৰেক্টৰেদি হাল মাৰিলে পিছত এইটো আনি পেলাই আপোনালোকে খেতিটো কৰিব, কি ধানটো ৰুব পাৰিব। ইয়াৰ কাৰণে কিন্তু খেতিয়কবিলাক অলপ ট্ৰেইনিং ল'ব লাগিব, কাৰণ সেই যিটো ট্ৰেন্সপ্লেণ্টাৰ মেচিনে যি ধান ৰুবৰ কাৰণে হ'লে অলপ মানে কি কৰে, কঠীয়াটো অলপ বেলেগকৈ কৰিব লগা হয়। মানে সেইটো মাটিত কৰিলে নহ'ব, সেইটো অলপ বেলেগ পদ্ধতি আছে। আপোনালোকক সব ট্ৰেইনিং দিয়া হ'ব এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা। আৰু এনেকুৱা কৰিলে এদিনতে আমি বিঘা বিঘা মাটি খেতি কৰিব পাৰে, তো সেইখিনি আমি কৰি ল'ব লাগিব। তো
তো তেনেকুৱা কিছুমান আঁচনি ইতিমধ্যে আমি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু অহা বছৰলৈকে প্ৰায় গোটেই VCDCতে আমি তেনেকুৱা কাষ্টম হায়াৰিং যেটো এটো কৰিব চেষ্টা কৰিম চেণ্টাৰটো য'ত নেকি প্ৰত্যেক VCDCতে আমাৰ 3-4খনকৈ ট্ৰেক্টৰ ধান কাটা মেচিন আৰু ধান ৰোৱা মেচিন সেইবিলাক সব VCDCতে থাকিব আৰু তেতিয়া আপোনালোকে খুব ভালকৈ খেতিবিলাক কৰিব পাৰিব তো এইখিনি এই বছৰৰ পৰা আৰম্ভ কৰিম আৰু বিশেষকৈ আমি ভাবিছোঁ কি দুখীয়া শ্ৰেণীৰ মানুহ এতিয়া গোটেই বিটিআৰত মই সিলেক্ট কৰিবলৈ গৈ আছোঁ কি আমি 100খন সবচে গৰীব গাঁওটোৰ লগত কাম আৰম্ভ কৰিম কাৰণ যি গাঁৱত নেকি আজি কাৰেণ্ট নাই ৰাস্তা নাই মানুহবিলাক চাকৰি বাকৰি নাই সেই দুখীয়া গাঁৱৰ লগত আমি কাম কৰা আৰম্ভ কৰিম যাহাতে তেখেতসকলে মানৱ জীৱনৰ মানদণ্ডটো মিনিমাম হ'লেও পাবলৈ সক্ষম হয় তো এই কাৰণে অলপ সময় লাগিব যোৱা 17 বছৰত যেহেতু গভৰ্নমেন্টে একো নকৰিলে আমাক অলপ মানে টাইম লাগিছে এটো ঠিক কৰাৰ কাৰণে আৰু ইতিমধ্যে আমাৰটো বেছি দিন হোৱা নাই ডিসেম্বৰৰ পৰা এই জানুৱাৰী প্ৰায় এমাহ হ'বলৈ গৈ আছে তো যিয়ে নহওক এইখিনি সময়ত মই আপোনালোকক আশ্বাস আৰু বিশ্বাস দিছো কি UPPL যেটো চৰকাৰ আছে এই চৰকাৰটো ৰাইজৰ চৰকাৰ আৰু আপোনালোক একেলগে আমি মিলি সবে কাম কৰিম মোক বহুতে গাঁৱে গাঁৱে কৈছে আগতে শিব দেখিবলৈ পোৱা নাছিলো এতিয়া শিবে গাঁৱে গাঁৱে আহিছে বুলি তো আপোনালোকে মোক শিব বুলি নাভাবিব মই আপোনালোকৰে দাদা ভাই আপোনালোকৰে মানে কাৰোবাৰ দাদা ভাই হয় মই গতিকে আপোনালোকে যেতিয়া বিচাৰে এতিয়া পাব খালি অফিসত একেদিন অফিসটো সিস্টেম কৰাৰ কাৰণে হয়তো 2-3 মাহ লাগিব তাত বহুতখিনি কাম কৰিব লগা আছে আৰু ইয়াৰ পিছত মই ডিক্লেয়াৰ কৰি দিছো ইলেকশনৰ পিছত এসেম্বলি ইলেকশনৰ পিছত মই বাহিৰতে বহা কৰিম আৰু অফিসত বেছি নবহো আপোনালোকে যাই BTC সেক্ৰেটাৰিয়েটত বাহিৰতে মোক লগ পাব যি কথা পাতে বাহিৰতে পাতি আহিব পাৰিব কমসে কম সপ্তাহ 3 দিন মই বাহিৰতে বহি থাকিম তো আপোনালোকে অসুবিধা নাপাব আৰু গাঁৱে গাঁৱে আহিম दा बेखिनिखौनो बुंबाय दे बयनिसिमबो खुलुमनाय बावनानै आंनि बुंनाय फोजोबबाय